Hi, Demu. Hi, Zita. मा खबर? नोंना रिजाल्टआ माबायदि? गैयालै। बे बोसोरावबो माथो रल नम्बरा सफैयासैलै। हाब देग्लायजों 18ल'सो जादों फेलआ। नोंनालाय? बेथ' जोबोद दुखुनांथाव। आंनिया मोजाङानो। हंला, नोंनियालाय? गैयालै दैमु आंनाबो। मा खालामबावनो? जेथोजों नोंजों दुब्लियाव हालेहैबानो जाबाय। दाथ' दैज्लांबो सफैखाबाय। ओइ बिबारि, थ' थांनि। बाय जेथो, बाय हंला। Bye, sweetheart. हाब खोनासै नामाब्रा नोंसोरलाय बिबारादि मा बुंलांखो रथ' बिसोरखौ एसे बिरनो होबाव। बेखौ नुबाथाय मारैबा जायो My heart दैमु जि जौबायब्रा